खालामनो नागिरदों आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ मानो फेरेंगाया बाहाय भट होनो नाङा सिदा आरोखि सेरफांगुरि थांदोंमोन दहाय मेंबोबाय अयथासारनो मेंनानै नै दा आङो दंफैयो जाहैबाय बेंटल गेटआव मोनफैबाय मोनफैनानै आं मोनसे खौरां बिजोङाव नुदों माने फेरेंगानो जेरावखि जाया गेलेया मानो गेलेथों फेरेंगानो भटखौ दाहो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय सासे व्यक्ति बिबो एलाफेसा व्यक्ति नङा गोरों व्यक्ति साननो हनो गोरों मानसि नाथायबा बिबो सासे गुबुन राजखान्थि दोलोजों बयबो बेल' नङा गुबुन गुबुनफोरबाबो आंबाबो नोंबाबो बैबाबो बयबो माने मोनसे नङा मोनसे राजनितिक बा राजखान्थि दोलोजों एसेब्लाबो इनभल्भ बा सिथाबनानै थाफायो दिनैनि दिनावहाय नाथायबा दिनै आं बेखौसो सानदों फेरेंगाया जेरावखि जाया गेलेया मानो फेरेंगानो भट दाहो ना बेफोरबायदि बे मोनसे बाथ्रा बुंनायाव साननो गोनां जादों एक्चुअलि दिनै आंबो बे बाथ्राखौनो जोंनि व्यक्तिफोरखौ बा सोरबा कयेकजन दैदेनगिरिफोरखौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंजानोसो लुबैदोंमोन आंबो बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना आं जोबथारनायाव होनो थांगोन आंनि बुंखांनायाव होनो थांगोन आं बिथांनि व्यक्तिनि भिडिअखौ ओमफ्राय आंबो बे लाइनजोंनो बेखिनि बाथ्राखौ बुंगोन फेरेंगानो जेरावखि जाया गेलेया मानो भट थैनोबो दाहो बिनो आनलाकि मानसि बियो मोजां गियान नङा मोजां खुगा नङा गोसो सिंनिफ्राय मोजां राव गवा बिनिफ्राय आनलाकिसो बियो बे मानसिनो जुदि भट होनाय माने बर'फ्रा जायफ्रा भट होदों ना बेफोरखौ एसे मा होननानै बुंगोन खोथाया बे आरोखि खारन बिनि खुगा बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ रेभुलेसनारि होननानै बुंनो थाङा एक्चुअलि बे सानसे समाव जांख्रिथायारि आफादाव थांदोंमोन मोनसे सोमावसारनाय आफादाव थांदोंमोन बे सोमावसारग्रा आफादाव थानानै बियो जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन बर' हारिनि थाखाय NDFB-S ग्रुपनि जेनेरेल सेक्रेटारि बा माबा मोनसे बिबान गिदिर मोनदोंमोन बियो मोजां खुगा नङा मोजां मानसि नङा लभिया मिथिबाय ओंखायनो बिनो भट होनो नाङा सोरनो होयो हो खिन्थु जेरावखि जाया गेलेया माथों फेरेंगाया भटखौ बिनो दाहो आं बुंगोन बियो दंफां लाइफां सोरनिब्ला उन्नति जानाय साहा बागान सोरनिखौबा एरखुनो थांगासिनो दोङो सरकारि भाबै जोङो दिनैहाय JCB बुथुमगासिनो दङ फैसा अलरेडि जाजोब्बाय बेफोरबायदि बुंनाय मानसिया बे मोजां सिन्ता खालामगोन नामा बियो 5 बोसोराव बियो मा खालामाखै 5 बोसोरनि सिगां बियो गलामसोमोन बियो गलाम फेरेंगा रनजित बसुमतारिनो EM फेरेंगानो BR फेरेंगा रनजित बसुमतारिया आफादाव थाङिनि सिगां गलाममोन बियो जों बेफोरबायदि नङामोन आफादाव थाङि समावबो जों हरोसोमोन जोंनि बिमा बिफाफ्रा गामियाव सोरनोबा माबा मोनसे गैयाबा मदद खालामोमोन बेफोरबायदिमोन जों दा आफादाव थानानै दिनै जों बे अबस्था दुरबलसिनसो जादों जोङो बे फेरेंगा मोनबायदि थानायखायनोथ' दिनै आं बेखौल' बुंगोन फेरेंगा बायदि मानसिनो भट होयोब्ला जोंहा बर' जाथि हिसाबै बिराद गिदिर खहा दङ होननानै आं सानो आं गोलाव बाथ्रा बुंबावनो थांला आरोबाव मैया APBनि सासे दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंबावदोंमोन बिनि सायावबो आं बे भिडिअखौ लाबोबावगोन होनबा दिनैहाय बर' हारिनि कयेकजन दैदेनगिरिफ्रा गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा बे आनलाकि मानसि ना आंथ' मा होननानै बुंबावगोन माबा माबि ओंखारबावनो लुबैयो खिन्थु दिनै बिनो भट दाहोखा फेरेंगाया जेराव होयो अफ्रियाबो निर्दलियाब्लाबो होयो थिखिदाखौ फेरेंगानि भटखौ 100थाब्लाबो बोखावगोन दाबो उइथड्र खालामाखै आं नमिनेसन होगोन आंबो जेखियानो जाया मानो इन्डिपेन्डेन्टब्लाबो होगोन आङो फेरेंगानि एगेन्स्टआवहाय ओंखायनो रायजोफोर फेरेंगानो भटखौ जेरावखि जाया बे जेरावखि समस्थियावनो गेलेया मानो बिनो भटखौ दाहो
बावहाय जोंहा AIUDF दं, कंग्रेस दं, BJP दं, BPF दं, APB दं बा बायदि रोखोम दल संगठन दं, पलिटिकेल राजखान्थि दोलो दङ। बै व्यक्तिफोरनो होनानै हो, फेरेंगानो थैनोबो भट दा हो। खोनासंनानै लानि सोर व्यक्तिया बिनो भट होनाङा होननानै बाथ्रा बुंदों। जों हाग्रामानि बिहावनि साहा बागानखौ एरखुनो थाखाय अलरेडि अर्डार होखाबाय आरो बिनि थाखाय जोङो रांखान्थिबो थियारि खालामनानै दोनखाबाय। ओमफ्राय आंहा मोनसे बिराद दुखु दं फेरेंगा सारनि सायाव। बिथाङा बर'फोरनि धन सम्पथिखौ नायनो हाया नामा? इलिगेलानो जा इनक्लुजरानो जा रबार्ट बागान गायदों 100 बिगानो जा 200 बिगानो जा, साहा बागान गायदों 500 बिगानो जा 1000 बिगानो जा, बेखौ खालि दामफायनि जावखुनो सोरनिखौ बर' मानसिनिखौ। गोदो आन्दलनाव मा बुङामोन बिथांमोना एनडिपि जादों, मानि थाखाय जादों? बे बर'फोरखौ इस्टाब्लिश खालामनो, बर'खौ गोदो जेरैबायदि जेबो गैयामोन बेखौ एसे खालामनो। बियो खालि बर'फोरनि साहा बागान जावखुनो नागिरनाय, रबार्ट बागान जावखुनो नागिरनाय व्यक्तिखौथ' आं बेखौ बिराद गाज्रि मोनो, दुखु मोनो। आनखि कम्पानिफ्राव ओरैबायदि हा दं, साहा बागाना इनक्लुजार खालामनानै दं, बाहायबा बिसोर थाङा। जोंनि एभेक्सनबो खालामा, जेबो खालामा। जोंनि बे मागुरबारिफ्राव माने लालमाटिफ्राव गोदो जों आन्दलनाव ट्रेन साइटिं सेरजों थांबा बे हाया सालबारि बागानजोंमोन। दिनै बे बागाननि हाया बोरै कम्पानिनि साहा बागान जागोन? आंनि बुजिनायाव बेफोरखौ नाय, गावनि मानसिनिखिसो माहाजोन जानाय बा सोरबा एसे खामानि मावनाय माहाजोननायखौ आं बुंला। साहा बागानावथ' साहा बागान मालिका हारसिं मावनाय मोनजाया, बाहाय बुहुत मानसिफ्रा लेबार मावनाय जादों। आरो आं सासे साहा बागान दं होननानै आं मिथियो। जोङो जै साहा बागान थाबाय, अफिसफ्राव थांनानै अफिसखौ डिस्टार्ब खालामनो जोंहा टाइम गैया। जों साख्रि नागिरनो टाइम गैया, लन नागिरनो टाइम गैया, खुनु टाइम गैया जोंहा। जों ओरैबायदि सानफ्रोमबो बिजि बेस्थ'आव थायो। हाजार हाजार मानसिफ्रा दिनै साहा बागानाव खामानि मावनानै थांनानै दं, मालिकफ्राबो थांनानै दं। दिनै बिथाङा बेखौ नुवाखै। आरो एभेक्सनखौ सोरखौ खालामदों? जों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय बर' मानसिसो खालामदों। सारा माने जागायजेननायनिफ्राय मैया दाखालिसो बन्द'। माने बर'फोरखौ एभेक्सन खालामनाया, गिर्जायानो जा मन्दिरानो जा बेनि सोमोन्दो गैया बेहा। माने खालि अभिजान माने एभेक्सन, डेभेलपनियाथ' गैया। दा बावैसो सान सिगां होनदों जे बिथाङा प्रमद बर' थाजासे एभेक्सन जाया आरो एभेक्सन खालामोबा पाप नांगोन होनना बुंदों आरो। आं बेखौनो मिनिनो ओंखारदों, पलिटिसियाना बेबायदि जानो नाङा। मानसिफ्रा गोसोआव थायोना, ससियेल मिडियाआव हगारनाय बुस्थुआ गोमानाय थाङाना, नागिरनानै रिपिट जायो। होमबा बे बेसेबां सासे जैगथा पलिटिसियान, आं बेखौसो बिथांनि सायाव माबा खालामहरदों आरोखि। बिथांमोना दि साना हौवा पावाराव थाबानो खोथा बुंलाबायदों, मावलाबायदों, बेकग्राउन्डआव मा जायो। आथिखालनि मानसिफ्रा जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोरोंसिन। जों माने फेरेंगा बिथांमोननि गोरोंसिन, फेरेंगा मोना गावनि सिनियरनि गोरोंसिन। बे प्रिथिबियाव बेखौ मिथिनांगौ, उननि मानसिया गोरोंसिन। माने एथ' रावबोथ' जाम्बा गैलाना। पार्सनेल आं दुखु मोनो बर'फोरनि बे एसे दासो एसे जाखांफुनाय, बागानजों माजों खामानि मावनाय जाखांफुनाय, बिसिनि डिस्ट्रय खोथाखौ खोनाजोबा। पार्सनेल आं दुखु मोनो। बिनिखायनो आं अनुरद खालामहरदों साफ्रोमबो रबार्ट बागान आरो साहा बागान आबाद मावनाय जाग्रा बिथांमोना माने मा खालामनो नागिरदों, आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरदों जेरावखि होआ मानो फेरेंगाया बाहाय भट होनो नाङा, सिदा आरोखि।